बिदाय लालांबाय मोनसे स्वरावनो मा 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 दावहारु मा मा दा दा सा सा रे सा बेखौ लिरना ला मा मा दा दा सा सा रे सा। खुलुमबाय, आं देबिकन बर'। आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायबाय। दिनै आं नोंथांमोनखौ खोन्थानाय लेखायै आदाखौ लांबाय आयै बे मेथाइखौ नोंथांमोननो आङो फोरोंनो थाखाय आखायाव लादों। स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम मोजाङै नायलांबानो जाबाय। भिडिअखौ जागायनायनि सिगां आं मोननैसो बाथ्रा बुंगोन नोंथांमोननो। बे बाथ्रायानो जाहैबाय, जोंहा जेब्ला जों बेसिक जिहेतु क्लासिकेल सोलोंगोन ना, सोलोंहांबाय सा रे गा मा पा दा नि सा बेफोरखौ मिथिबाय, स्वरनि सोमोन्दै मिथिबाय हा, बिनि उनावबो माने मोननैसो इम्परटेन्ट अलंकारनि पार्टसफोर दङ, बाहागोफोर दङ। बेफोरखौ मिथिनाया जोबोद गोनांथार आरो बेखौ रोंनायाबो जोबोद गोनांथार। बेफोर जाहैबाय खटका, मुरकि, मीन, गमक बेफोरो। जुदि बेफोरखौ हायाब्ला, मोजाङै जुदि प्रेक्टिस खालामनो हायाब्ला, अब्लासिम नोंथांमोना बे मेथाइफोरखौ मोजाङै खननो हानाय नङा आरो। हागोन नोंथांमोना खायसे मेथाइफोरखौ हागोन, सिम्पोलफोरखौ, खिन्थु खायसे ओरैबायदि मेथाइ दङ जाय मेथाइखौ नोंथांमोना बेफोरबायदि माबाखौ अलंकारखौ अलंकारनि जिथु बाहागो खटका, मुरकि बेफोरखौ मीनफोरखौ हायाब्ला माने एसे इम्पसिबल आरो सोलोंनो थाखाय, पारफेक्टनेसखौ लाबोनो थाखाय थ' बेनिखायनो नोंथांमोना मेथाइ सोलोंनायनि सिगां बे खटका, मुरकि, मीन बेफोरखौ मोजाङै स्टाडि खालाम, मोजाङै सोलों, बेफोरखौ प्रेक्टिसखौ खालामबाय थाबानो जाबाय। बेनिफ्राय नोंथांमोना जुदि गुबुन रावनि भाषाफोरखौ बुजि मोनाबा, आंबो आंनि इउटुब चेनेलाव बड' सोरगोम होननाय इउटुब चेनेलाव आङो हगारनानै दोनदों बेफोरनि सोमोन्दै। स' नोंथांमोना बेयाव थांनानै मोजाङै नायजागोन आरो। आं दायो भिडिअखौ जागायगोन। आं भिडिअखौ एसेबां गोलाव खालामा आरो मोनफ्रोमबो नट टु नट माने गासैबो नटेसनखौ आं नोंथांमोनखौ खोन्थालाङा। मानो होनब्ला गासैबो नटेसनखौ जुदि आं नोंथांमोननो खोन्थायोब्ला भिडिअआ जोबोद गोलाव जागोन आरो नोंथांमोनाबो बरिं मोनगोन। थ' बेनिखायनो आङो जायफोरा इम्परटेन्ट बेखिनि बाहागोफोरखौ आं नोंथांमोनखौ खोन्थागोन। स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायदोंब्ला लोगोसे कपि आरो पेन लोगोआव लाफाबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना माने नट्स खालामलांनो हायो आरो। अके, आं दायो भिडिअखौ जागायनोसै। मोजाङै खोनासं। बेयाव मा दङ नाय, गिबियावनो आं स्वरखौ खोन्थानि। बेयाव स्वर दङ आदाखौ लांबाय आयै, बेयाव स्वर दङ पा पा धा पा, पा पा धा पा, पा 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 गा रे गा। दहाय बुंनाय बायदि आङो जे जोंनो खटका, मुरकि, गमक, मीन बे मोनब्रै बुस्थुखौ आं नांगौ होनना बुंनाया दा मोनबायना, स्टार्टिङावनो मोनबाय नोंथांमोना। आदाखौ बेनो जाबाय बिनि स्टार्टिं। अके, बेनिखायनो बुंदों नोंथांमोनखौ बेफोरखौ मोजाङै सोलोंना ला होननानै। बिनिफ्राय मा दङ नाय, पा पा दा पा, पा गा रे गा, पा गा रे गायावबो पा गा रे गा। बे पा गा रे गायावबो मीन दङ, ओमफ्राय लास्टआव भाइब्रेटर दङ। भाइब्रेट'आ मा बुस्थु आं भिडिअ होनाय दङ, नोंथांमोना मोजाङै नायना लाबानो जाबाय। अके, बे गा स्वराव भाइब्रेटर दङ। आसा खालाम नोंथांमोना बे लाइनखौ मोजाङै बुजि मोनबाय। दायो आङो नेक्स्ट लाइननि फारसे थांसै। नोंथांमोना मोजाङै बे भिडिअखौ जोबजासिम मोजाङै नायना बुजिना लाब्लानो जाबाय। बेयाव मा दङ, पुलिसफोरा गावथारनानै नाय, पुलिसफोरा, बेयाव खटका फैलायबाय, पुलिसफोरा गावथारनानै, पुलिसफोरा, बेयाव मा जाबाय, रे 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 गा रे, पुलिसफोरा रे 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 गा रे, बे रे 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 गा रे, बे गा रेया जाहैबाय मा, खटका जाहैबाय। स' नोंथांमोना बेनिखायनो दहाय बुंनाय बायदि बहुत इम्परटेन्ट आरो बेफोर बुस्थुआ, माने मोनफ्रोमबो सिं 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 मेथाइआव हाबनानै थायो आरो। दायो नेक्स्ट लाइनाव थांसै जों आरो। दावहा फोथाराव थैनि बाना। अके, दायो नायनोसै बेखौ।
दावहा फोथाराव थैनि बाना बेयाव मा दोङो नाय रे गा गा मा बेयाव मा जाबाय मुरखि फैलायबाय आरो रे गा बेयाव रे गा बेयाव बिन आरो मुरखि दोङो नाय रे गा गा मा रे गा गा मा दावहा फोथाराव थैनि बाना मा बेखौ नोंथांमोना आं खोन्थानाय बायदि नटेसनफोरखौ लिरना लाब्लानो जाबाय हा बिदि प्रेक्टिस खालामलांबानो जाबाय बेयाव आरो मोनसे दोङो मुंख्लं जाबाय बेयाव मा दोङो नाय मा धापा बे खाटकाव फैलायबाय मुंख्लं जाबाय मा धापा पापा बे सुरखौ लिरना लाबानो जाबाय नेक्स्ट मा दोङो बियो दिनै खटका सारे रे गे अके बेखौ लिरना ला मुंख्लं जाबाय सादा सा रे गे सादा सा रे गे बेखौ लिरना लाब्लानो जाबाय अके दायो अन्तरा आसा खालाम नोंथांमोना स्टाइलखौ बुजि मोनबाय आंनि बुजायनायाव जुदि एसे स्पिड जादोंब्ला नोंथांमोना जुदि हमदांनो हायाखैब्ला अन्नानै नोंथांमोना कमेन्ट खालामहर दे मोजां खोनासंना ला दे मा दोङो फैदो आयै न'आव थांफिनदिनि बेखौ नोंथांमोना हाखागोन फैदो आयै न'आव मा दोङो नाय पायदा धा सा थांफिनदिनि बेयाव मा दोङो सा पा धा पा गा अके पागानिफ्राय मिन दोङो बेयावबो स' नेक्स्ट फोथाराव गाबनानै आदाखौ जों बबेयाव मोनफिनबावनो फोथाराव गाबनानै मा दोङो बेयाव गापादा सा धा आदाखौ जों बे इम्पर्टेन्ट बे मुरखि फैलायबाय जों बे हारकेटआव जितु बे मुरखि होनना बुङो बेखौ जों पादा पा मामा जों बबेयाव पापा दा सा मोनफिनबावनो सा पा धा पापा ओके नेक्स्ट एके BSM बास बेयाव खोनासं मोजाङै लोगोसे थांदोंमोन बेयाव मा दोङो रे गा रे गा जोंनो गा रे गा मा गा रे सा जोंनो गा रे गा मा गा रे सा बे गा मा गा रे सा बे जाबाय खटका ओके नेक्स्ट बेयाव बेनो जोहोलावा बे जाबाय खटका बेयाव मा सुर दोङो धा सा धा पा मा ओके धा सा धा पा मा बेखौ लिरना लाब्लानो जाबाय बिदाय लालांबाय दावहारु लोगोफोरजों बेयाव मा दोङो नाय बिदाय लालांबाय मोनसे स्वरावनो मा दावहारु
मा मा दा दा सा सा रे सा बेखौ लिरना ला मा मा दा दा सा सा रे सा दावहारु लोगोफोरजों सा पा धा पा पा अके लास्टाव बाहाय बेरेट' दङ दे बेखौ मोजां खोनासं बिदाय लालांबाय रे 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 दावहारु दावहारु रे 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 गे रे बेखौ लिरना ला रे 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 गे रे लोगोफोरजों सादा सा सा रे गा रे सा सादा सा सा रे गा रे सा बेनिफ्राय लोगोफोरजों सा रे सा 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 रे बेयाव खटका जायो फिसा फिसा बुस्थु थायो माने सा रे सा सा अके नेक्स्ट सेम स' सिगांनियानो फैफिनबाय आं सानदों नोंथांमोना बे आंनि भिडिअनिफ्राय नोंथांमोना बे आदाखौ लांबाय मेथाइ दं बेखौ सोलोंनो हाबाय होननानै बा सोलोंनो हागोन होननानै आसा खालामो बे भिडिअ नोंथांमोना जुदि माबाफोर बुजि मोनाब्ला माबाफोर जुदि सोंनो गोनां दङब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामना सोंहरजागोन स' आङो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों आरो नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै आं बुंनाय बायदि नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामनानै हो बयनोबो जाहाथे बयबो सोलोंनो हायो अके थेंक इउ स' माच